लिस्टा समस्थियावबो बीपीएफनि बिजाथिया जेनजोबगोन मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिव सिन्ता लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय सोंखारिनाय नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय। दायो गासैबो मिथिखाबाय निउसफोराव नुखाबाय जे इउपिपिएलआ देरहाबाय होननानै ओमफ्रायो बीपीएफनि माबाफोरा गासिबो माने सोरनिबा इउपिपिएलनि देरहानायाव कमेन्ट खालामदों ओमफ्रायो इउपिपिएलआ बीपीएफनि भिडिअफोरखौ नुनानै कमेन्ट खालामदों ओरैबायदि जाबाय होननानै। दा जेबो नङा आं मोनसे आपडेट लानानै फैदों। आङो सोरनिबा लोगो जानानै नैबे भिडिअखौ बानायनाय जायाखै। इउपिपिएल बीपीएफ लोगो जाना बानायनाय जायाखै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जे बिथां सीएमआ माने प्रमद बर' बिथाङा माने मा बुंखो मोननैसो बाथ्रा हाग्रामा सारनि बागै माने मोननैसो बाथ्रा बुंदों आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो फिसा आपडेट लानानै फैदों। दा इउपिपिएलआ देरहाबाय होननानै गासैबो मिथिखाबाय। गोबां रंजानाय खुसि जों नुनो मोन्दों निउसनि गेजेरजों। दा कंग्रेचुलेसन जासिहरो बिथांखौबो। माने जों बर'निनो रावखौबो गाज्रि बुंनो हाया थिग बेबायदि जायो आरोना। जोंनिया बिदिनो माने बीपीएफथिंबो लोगो गैया इउपिपिएलजों जोङो मोननैथिंबो आरोना बेफोरबायदिनो। दायो नोंथांमोना आपडेटखौ नायलांदो आं होलांगासिनो आरोना। स' गिबियावनो बरायग्रोबाय आङो हर गेजेराव आपडेट लाना फैबाय नायलांदो। आङो साना जे 2025आव बीपीएफनि बिजाथि देरहागोन। 40टा समस्थियावबो बीपीएफनि बिजाथिया जेनजोबगोन मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिव सिन्ता लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय सोंखारिनाय नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय। आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय मालायखौ रायनाय मालायखौ गाज्रि बुंनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। आरो बेबायदि थासारियाव दिनै बीपीएफआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो कनस्टिटुएन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा बेयो रोखा जाबाय। आङो साना जे 2025आव बीपीएफनि बिजाथि देरहागोन। 40टा समस्थियावबो बीपीएफनि बिजाथिया जेनजोबगोन मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्ता लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय सोंखारिनाय नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय। आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय मालायखौ रायनाय मालायखौ गाज्रि बुंनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। आरो बेबायदि थासारियाव दिनै बीपीएफआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो कनस्टिटुएन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा बेयो रोखा जाबाय। बीपीएफआबो नाजानाय हिसाबै ओरैबायदि थांदोंमोन आरोना बिसोरनि माबानायाबो माने आं बुंलायलायला नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय देरहानायाबो इउपिपिएलनिया मोनथामजोंसो देरहादों माने मोनथाम दल लोगो नांनानै थिग बेबायदि जायो। बीपीएफना हारसिंनो बेफोरबायदि थांदोंमोन आरोना। दा बीपीएफजोंबो माने भिडिअ मोनसे होनाया गान दामनानै होनाया माने बेखौ आं फेसबुकनि गेजेरजों मोन्दों ओमफ्राय होबाय आरोना। दा गोबाङा बेफोरबायदिनो माबा खालामनो हागौ सोरबा इउपिपिएलनि सापर्टार सोरबा बीपीएफनि सापर्टार। दा जेबो साननो नाङा मानो होनबा सोरबा बेफोरबायदिनो सोरबा मिम्सबो दिहुननो हागौ माने उमुक थुमुक बुंसोयोमोन माथो हारिबाय उमुगा ओरै उमुगासो देरहाबाय बेफोरबायदि बुंनो हागौ। दा बेफोराव सोरबाफोर सापर्टार दंबा गाज्रि माने गावनो दुखु लानो नाङा आरोना। माने एखे सेमान थाबाय थाया माला मा जायो समाव बीपीएफआव देरहागोन बेफोरबायदि जायो आरोना। दा जोङो पि सारनि
बाथ्रा बुंनायफोरखौ जोङो मोनथिबाय मानो होनबा BPF खौ बुंदों प्रमद सार बिथाङा बुंदों जे बिथाङा मानसिफोरखौ थगाय नंगौ नङा बाथ्रा बुंनानै माने बेफोरबायदि बुङोमोन दा बिथांखौ मानसिफोरा बुजिजोब्बाय मोनथिजोब्बाय बेनिखायनो बिथाङा माबा जाहैबाय बिथाङा गोलैबाय बेफोरबायदि बुंदों आरोना दा बेनोसै आरोना नोंथांमोना बुंदो माने सैथो लामाजों सोर खदाय थांदोंमोन माने सैथो लामाजों सोर मोजाङै आगान सुरदोंमोन बेफोरनो आरोना बेफोरबायदि जायो दा बेखिनियानोसै आपडेटखौ आं जास्ट होनाय जाबाय नोंथांमोननि सेराव बेखौनो रावबो गाज्रि मोननो नांला आरोना दा फेसबुकनि गेजेरजों गोबाङा राहरदों उइनार जानायखौ मानो होनबा बिथांमोना माबा मोनसेसो मोनथामजोंसो देरहादों बेफोरबायदि बुंदों आरो बिथां UPPनि सोरबा सापर्टारफोराबो बेफोरबायदिनो BPFजों बेफोरबायदि बेले बेजे कमेन्टआव नांलाय खमलाय आरोना दा बेफोराव नायनो हाखाया सोरबा भिडिअ बानायबाबो सोरखौबा राहरगोन सोरबा देरहानायनि बागै सोरबा हारिनायनि बागै थिग बेबायदि जायो आरोना नोंथांमोना रंजानाय खुसिफोरखौ नुनो मोनबाय माने सोरबा बर'निनो देरहाबा बेफोरबायदिनो सुखुआ फैखायो आङो रावखौबो गाज्रि बुङाखै दे लोगोफोरा आरो रावनिथिबो लोगो जाना आपडेट्सखौ लानाय जायाखै जास्ट आङो बर'निनो नालाय बेनिखायनो आपडेटखौ होनाय जाबाय आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो मा होनो होननानै बेनिफ्राय जायफोरा UPPनि सापर्टारमोन बेफोरो नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खालामहर आरो BPFनि सापर्टारफोराबो कमेन्टआव खालामहर माबायदि मोनदों आरोना जेबो नङा नेक्स्टआव आरो ट्राइ खालामबावनो हागोन माने ट्राइ माने देरहाखागोन बेफोरबायदिबो जायो आरोना बे BPF UPPL बेबायदिनो आरोना दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय देरहानायनि नामाव सोरबाफोर हेपि मोनदोंबा नोंथांमोनाबो कमेन्टआव मोजां लिरना हरजागोन आरोना अके थेंक इउ सो माच बाय बाय